ज्योतिस्वरूप गुरुदेव कालीचरण ब्रह्म प्रसाद बिथोन बादियै जों उदालगुरि जिल्लाया बे सांख्राथि मेलखौ बानजायदों। लोगोसे बे बानजायनाया उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय उदालगुरि दखरा आफादनि नैबे खायजामाथि लांगोनायाव लोक्षि मन्दिराव ज' जानो हानाय जोंजों हांख्राय हरजानाय डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव बिएड कलेज साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आफाया जोंनि गेजेराव दंफैयो। लोगोसे मुस्रि नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद आफायाबो जोंनि गेजेराव दंफैयो। आरो बिनिफ्राय जोंजों हांख्रायजानाय दुलाराय ब्रह्म धर्म प्रसाद संसदनि गाहाय प्रसारक बाबा मनरन्जन ब्रह्मबो जोंनि गेजेराव दंफैयो। आरो बेजोंनो मुसि रकेश्वर ब्रह्म बारग' MLA माजबाद बियाद आगुनि ट्रास्टनि आफादगिरि बाबायबो जोंनि गेजेराव दंफैयो। आरो बेनिफ्राय मुसि फतेन्द्र बसुमतारी लेङाइ आफादगिरि मिरु ब्रह्म धर्म आफाद, मुसि कामाख्या ब्रह्म सोलोंथाइ नेहाथारि मिरु ब्रह्म धर्म आफाद, मुस्रि गयचन्द्र ब्रह्म गोरायुं खायजामाथि जौसिन फरायसालि आफायाबो जोंनि गेजेराव दंफैयो। आरो आफादगिरि नेहाथारि उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म दखरा आफाद, आफादगिरि नेहाथारि खायजामाथि दखरा दुलाराय ब्रह्म धर्म फरायसा आफाद आरो मुस्रिमा बिदांस्रि ब्रह्म आफादगिरि ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्लानि हाबाफारि मथै दङ जोंहा आलासि सिनायथि होनाय आरो बरायनाय। बेखौ आलासि सिनायथि आरो बरायनायखौ जोंनिनो नेहाथारि गुनेश्वर ब्रह्म आफाखौ सिनायथि होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। मानगोनां दिनैनि नैबे सांग्रांथि मेलखौ दैदेननाय आफादगिरि आरो नैबे जौसाङाव जिरायनाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय गेदेमा आलासि आइमोन आफामोन, आंनि माहाबिगोरो गिबियावनो साफ्रोमखौबो डिजिगनेसन होनानै मख'गोरालासिनो आङो नैबे सिनायथियाव फारि फारियैनो मिथिलांखागोन हिसाबै आङो गिबियाव नैबेखौ लाग्रोनाय जायासै। दा हाबाफारि बायदियै आलासि सिनायथिनाय, बे आलासि सिनायथिनाय हाबाफारिखौ आंनि बिबानाव गोलैनाय हिसाबै आं फरायथिनानै सिनायथि होनो आखायाव लादों। हांख्रायजानाय दिनैनि नैबे मेलजों सांग्रांथि मेलजों लोब्बा गोनांसिन जोंहा आलासि मानगोनां डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव बिएड कलेज, लोगोसे थुनलाइ बान्था मोनगिरि बे आफाखौ गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनाय सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइखौ आजावनो फरायनो थाबाय। लोगोसेयैनो गांसे आर'नाइखौ बरायनाय जागोन। बयखौ आखाइखौ होननानै बेनिफ्राय दङ लोगोसेयैनो जोंहा उदालगुरि जिल्ला प्रसाद संसदनिफ्रायबो बे हाबाखौ बरायनो लादों। उदालगुरि प्रसाद संसद गाहाय नेहाथारि मानगोनां मुसि सानेश्वर ब्रह्म आफाया बरायगोन। दानिया थामथियाव दङ बरायनो लादों। फरायनायखौ आजावनो गुरै खावलायनाय थाबाय। नैथियाव
आजावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बेनिफ्राय सिनायथि होनो माजबाग समस्ति बे आफादखौबो सिनायथि होनो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो खावलायनाय थाबाय। दानिया आं सिनायथि होनो लादों मानगोनां मुस्रि बदेन्द्र बसुमतारी गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो खावलायनाय थाबाय। बेनिफ्राय सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय थाबाय। गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो खावलायनाय थाबाय। बेनिफ्राय दङ जोंहा मानगोनां मुस्रि कामाख्या ब्रह्म सोलोंथाइ नेहाथारि मिरु ब्रह्म धोरोम आफाद आगुनि बारग' आफादगिरि ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद बे आफादखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो गुरै खावलायनाय थाबाय। दानिया दङ सिनायथि होनो लादों थाबाय। लोगोसे सेक्रेटारि अफिस सेक्रेटारि बे आफादखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायनाय थाबाय। खावलायनाय थाबाय। बेनि उनाव सिनायथि नेहाथारि बे आफादखौबो गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आजावनो गुरै खावलायनाय थाबाय। बे आफादखौबो गावनि सिनायथिखौ होनो आं गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो खावलायनाय थाबाय। बेनि उनाव सिनायथि होनो लादों मानगोनां गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय थाबाय। SBI मेनेजार बे आफादखौबो गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय थाबाय। सिनायथि बेलायावहाय दासिम बेखिनियानो फैदों। दा नेक्स्टआव आं सिनायथि होनो लादों जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिनो आफादगिरि आइ मानगोनां मुस्रिमा बिदांस्रि ब्रह्म बे आइखौ गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायखौ आजावनो आं गुरै खावलायबाय। सिनायथि बेलायाव हाबाफारि मथै दङ जोंहा आलासि सिनायथि होनाय आरो बरायनाय। बेखौ आलासि सिनायनाय आरो बरायनायखौ जोंनिनो नेहाथारि गुनेश्वर ब्रह्म आफाखौ सिनायथि होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। मानगोनां दिनैनि नैबे सांग्रांथि मेलखौ दैदेननाय आफादगिरि आरो नैबे जौसाङाव जिरायनाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय गेदेमा आलासि आइमोन आफामोन आंनि माहाबिगोरो गिबियावनो साफ्रोमखौबो डिजिगनेसन होनानै मख'गोरालासिनो आङो नैबे सिनायथियाव फारि फारियैनो मिथिलांखागोन हिसाबै आङो गिबियाव नैबेखौ लाग्रोनाय जायासै। दा हाबाफारि बायदियै आलासि सिनायथिनाय बे आलासि सिनायथिनाय हाबाफारिखौ आंनि बिबानाव गोलैनाय हिसाबै आं फरायथिनानै सिनायथि होनो आखायाव लादों। ज्योतिस्वरूप